नै बे गांसेमोन आरोना ओमफ्राय नै सिदानो बिदि आं बानायनाय ब्लाउस लोगोफोर बियो ना बाथोन हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय दायो दालि रुगासिनो ओमफ्राय बिथिं फदिनाजों बाथोन देनो थाखाय बानलुखौ एसे एवनानै लादों नै फदिनायाबो लोगोफोर आइ लाबोनायमोन नै मिरामिस नालाय दिनै बानायदों आरोना फिसाजोनि थाखायनो भिडिअ लादोंमोन आलु फटाखौ हानांबाय थाइबें खाजि हागासिनो नों माब्ला उन्दुगोन ओमफ्राय माब्ला उन्दुगोन मानो उदै बोखोखो उदैखौ मानो बोखोखो मोनानि जाखांबाय लोगोफोरनि स्राय गय जागासिनो ओमफ्राय फिसाजोआ जा दावराव दल' घन्टाया गान खनलागासिनो आरोना बिबालायवनो दानि खननाया लोगोफोर ओमफ्राय ओंखामबो जाखांजोब्बाय मोनानि टाइमा 9:30 10:00 जानोसैमोन ओमफ्राय नै फिसाजो दाबो उन्दुआ गेलेगासिनो आरोना ओमफ्राय फिसाजो उन्दुबाथाय आङो मोनायावबो सुयो आरोना लोगोफोर ओमफ्राय आं माबायदि सुलांबाय थादों आं नोंथांमोननो खिथालांबाय थागोन आरोना दायो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर नै दायो अखा नायैनाय जालायबाय भिडिअआ लोगोफोर जों बाबाया ना लाबोदोंमोन आरोना बाजारमोन नालाय रबिबार बाजार ओमफ्राय बाबाया ना लानानै फैदों आरोना ओमफ्राय बेखौनो बाबाजों सायगासिनो आरोना नाया फिथिख्रिमोन ओमफ्राय एसे माबा गाज्रि जाहांबायमोन आरोना बेखायनो थाब थाब सायबाय जों बाबायाबो सायफानानै होबाय आरोना नै आइया आरो खामानि दङ बर्डनि खामानि जाबाय थादों नालाय ओमफ्राय बावनो थांनो ओंखारलायबाय आरोना आइयाबो नै ओमफ्राय जों दायो नाखौ सायखांबाय बाबाजों आंजों दोनदां खामलाफोरनो नै दानि बाबाया सिंग्रा लानानै फैदों सिंग्राजों एसे साहा खेवनो दं सिंग्राजों बेनोमोन आरोना दहाय सायनाया दायो संख्रि एवगासिनो बियो दौस्रेमनो ओमफ्राय मैया आइया लाबोफादों आरोना सोरनिफ्रायबा लाबोफादों ओमफ्राय जाफेराखै जोंहाबो न'आव दिनै ओमफ्राय दिनैसो फार्स्ट जागोन आरोना दौस्रेमजों नाजों गोखै जायोनो दौस्रेम गोखै मैथा बायदि जाहैदों जानायसै दिनै नै बिथिं नायाबो एवगासिनो अमा खोमा अमा खोमाया दहाय फुङाव आइया एवखालांनायमोन आरोना ओमफ्राय दायो बोराया गुदुं खालामबाय थादों ओमफ्राय नै बेखौ आङो फदिनाजों बाथोन देगोन आरोना दाख्लैनि एसे फदिना दंबावो गाज्रि जाजोबसै ओमफ्राय ना एसे होनानै बाथोन देगोन आरोना मैयाथ' मिरामिसमोन गाव गोजा देदों ओमफ्राय दायो ना एसे होनानै देगोन आरोना आङो फदिनायाव लोगोफोर ना गोथां होनानै नै नाया बेखौनो होगोन नै बानलुबो एवगासिनो नै बिथिं फदिनायाबो दिनै देजोबसै आरोना माखासे गाज्रि जाहांबायानो ना बाथोन दायो जाखां लोंखां नै फिसाजो उन्दुनाय टाइमाव आङो सुलायबाय आरोना लोगोफोर ब्लाउसखौ नै बेखिनिया हाबाय आरोना एसे हाहांबाय नै बेखिनियाव ओमफ्राय दिरुंखौबो गोसोमखौसो होनाय जादों आरोना लोगोफोर दिरुं गोजाखौनो मोनाखैमोन आं ओमफ्राय नै बिसोरनो आरोना आंना सुनाया नै दायो सुगासिनो लोगोफोर बरिं मोदोमानो साजोबलायखायो आरोना नै ओमफ्राय बोराया बिथिं मबाइल नायगासिनो उन्दुनानै ओमफ्राय आंथ' उन्दुखायाखै लोगोफोर नै दायो मोनालायबाय आरोना मोनानि 12:00 12:30 जाबायानो हाय लोगोफोर गुड मर्निं सोरांलायबाय नै जोंहा दहाय फुंनि जाखांबाय ओंख्रिया जाहैबाय जोंहा आलु लाब्रा ओमफ्राय एन्जर भाजामोन आरोना फुङाव ओमफ्राय दायो रावबो गैला आइयाबो बर्डनि खामानि दङ लेखा राननो गामियाव थांबाय ओमफ्राय जों दायो बिमा फिसाल'सै आरोना लोगोफोर ओमफ्राय दहाय फुंनिफ्रायनो ब्लग लानाय जायासै दासो लाबाय आरोना ओमफ्राय फिसाजोआ बिदिनो मा गेलेगासिनो ओइ बिदि लिरा वालाव ओरैफाय वालावसो मायबा मायबि लिरबाय थायो फिसाजोआ ओमफ्राय आङो दायो डिउटिखौ मावलायबाय आरोना आंनि डिउटिखौ लोगोफोरनो मैया हरनि 12:30 जाखादों ओमफ्राय दा फुंबाव दा नै स्टार्ट खालामलायबाय आरोना लोगोफोर मोनसेल' सुखांदों दाबो नै दंबावोसो सुगासिनो हाय लोगोफोर इमान खस्थ' दामि ब्लाउस गाननो लुगैयो बायनो हाया नालाय बेखायनो उफाय गैया आरोना सुनानै गानाबा मानोथो बायनो नङा होमबा ओमफ्राय बेखौथ' मबाइलाव नायना रोंखायो नालाय माथो ओरैनो थास्लायस्लाय ना सुनो नै फिसाजोआ ओमफ्राय मा लिरना लागासिनो नालाय भगबान ओइ लान्थि नायलाय आथिङानो अबस्था गैला आं सुग्रोनोसै लोगोफोर ओमफ्राय भिडिअ लाबाय थाबा सुनो हाया आरोना थाब सुग्रोनोसै
फ्राबो मैया सोलोबनायानो मासि मानखो सुग्रोनोसै लोगोफोर बिदिब्ला फिसाजोआ उन्दुबाय आरोना ओमफ्राय उन्दुनायावनो थाब थाब ओंख्रि संनानै लानोसै आङो ओंखाम जानबोबाय ओमफ्राय नायथावथाव मैगंखौ बावनो हानोसै आरोना आलुखौ नै आखाइखौ मारै लानानै दायो बोरायाबो स्कुलनिफ्राय फैबाय आरोना फिसाजोआबो उन्दुनाया सिखारबाय ओमफ्राय दायो नै बोराया दावदै लाना फैदोंमोन दावदैखौनो एवबाय आरोना आलु लाब्रा दावदै दायो जानोसै जाखांबाथाय सुफिनसिगोन आरोना दिनैनो हाथारनांगोन लोगोफोर सानब्रै ना सानबा लादों खोमा आङो गथ' गोनां एखमबा सुनो मोनो एखमबा सुनो मोना आरोना सुबाय थानो मोनबालाय साननै सानथामफोरजोंनो हागोन आरोना ओमफ्राय नै दाख्लैनि मैथा खांख्राइमोन आरोना बेखौनो जानोसै फाइनालि लोगोफोरनो दायो जाबाय आरोना जोब्बाय आं दायो ओंखाम जाखांनानै सुखांबाय दायो बेलासिलायबाय दायो नै सुखांबाय आरोना माबायदि नुदों खोन्थाहरदो लोगोफोर बेबायदि सेम ब्लाउसखौनो आङो सासे मानसिनाव सोंहरदोंमोन आरोना ओमफ्राय दामाथ' 1500नि गोजौआवखामोन आरोना आं दा बुंथ'ला ओमफ्राय 1500नि गोजौआवमोन आरोना दामा ओमफ्राय आं सानबाय बेखौ मा 1500नि गोजौआव इमान दाम होनानै बायनो होननानै आङो 200 थाखानि गस्ला बायनानै लाबोबाय ओमफ्राय बेनि उनाव बिसोरो स्टनफोरखौ आङो बिदिनो 150 बा 100फोराव अनलाइन अर्डार खालामनानै बिहरबाय आरोना ओमफ्य दायो नायनानै बानायबाय आरोना लोगोफोर बिसोरनि डिजाइनखौ आंबो दायो बानायबाय दायो आंनाबो ब्लाउसआ मा 1500नि गोजौनि ब्लाउसजों माने सेम जाबाय आरोना लोगोफोरनै माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरदो आरोना जि मोजां जाबाय नै लोगोफोर आं बिराद मोजां मोनबाय आरोना गोसोखौ बिराद मोजां मोनदों आंबो बिदि रोङो सानलायदों आरोना आङो नै नोंसोरबो माबायदि नुदों खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर नै आं मोसाया आं भिडिअ बानायनो नागिरदों हेलौ लोगोफोर ओमफ्राय आङो गांनैसो ब्लाउस देखायनो नागिरदों आरोना सिगांनि आंनि लोगोमोन आरोना बेनो आङो सुनो हरदोंमोन गांनै हरदों आरोना सुनो ओमफ्राय दायो बे ब्लाउसआ सफैबाय जोंहा आब' दंफैयोना सासे बरमायाव बे आब'नो आङो बिहरफादों आरोना आब'नाव न'आव थांदोंमोन दाख्लै आब'आ ओमफ्राय आब'नाव बिहरफादों आरोना आङो ओमफ्राय ब्लाउस सुनाया जाबाय आंनिनो लोगो आरोना जों क्लास 10 फरायनो मोन्दों जमानो ओमफ्राय दाबो दं आरो बेयो हाबा जायाखै ओमफ्राय बिदिनो ब्लाउस सुनानै फानो आरोना ओमफ्रायो आंबो मोजां मोजां सुयो नालाय आंनि लोगोआ ओमफ्राय बेखायनो आङो सुनो हरदों आरोना मिश'निफ्राय अनलाइन अर्डार खालामबाय सिटखौ गावनोनो हरबाय ओमफ्रायो दायो सफैबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोनहाबो नायलांदो आं देखायनोसै आरोना लोगोफोर बैसागुनि मोननैसो दं आरोना ओमफ्राय देखायनोसै नायलांबाय थादो माबायदि नै बे गांसेमोन आरोना ओमफ्राय नै सिटानो बिदिसो सफैदों आरोना ओमफ्रायो सुबाय आङो गोजां बोथोराव गाननोबाबो थाथोंसै होननानै जि मोजां मोननानै बिहरदोंमोन आरोना आङो अनलाइनाव गोमोनो ओमफ्राय बिदि आखाइ खालामदों ओमफ्राय बिखुं खोबनाय खालामदों आरोना डिजाइनखौ नै दा गाननोथ' हाखाला देनां गोजां बोथोराव नांखागोन नालाय ओमफ्राय गोजां बोथोराव गाननोसै आरोना जा मोजां मोनदों आरोना लोगोफोरनि आं ब्लाउसखौ बे गांसे ओमफ्राय जाहैबाय नैबे गांसे ओमफ्राय बेबो ग्रोबानो जादों खिन्थु ओमफ्राय आखाइया देद्रायदों आरोना आखाइखौ आङो सुख्रेबनानै गानसै एसे सुख्रेबसै आरोना आखाइखौ नैबे सिटालाय मोजां आरोना गुरैनो ओमफ्राय उनथिंजाय मडेला डिजाइना र' नै बिदि आरोना उनथिंनि मडेला नै बेबायदि नै बिदि होदों बिदि होदों आं लोगोफोरनि जि मोजां मोनदों आरो बेखौबो कालारखौ मानसिफ्रा जा अनलाइनाव बिहरनानै बानायस'दों ब्लाउसखौ बेबायदि बेसिटखौनो आरोना नुबाय थादों आङो मानसिफोरखौ मा होनो ब्लाउस बानायनानै फानग्राफोरखौबो नुदों आरोना बेबायदिखौबो जि बिहरनानै बानायनाय नुसोदों आङो नै बे गांसे बेथ' दाख्लै ओमफ्राय बरमा हाथायाव लाबोनायमोन नै बेबो बरमा हाथायाव लाबोनाय बेहा नै बेखौ नुखादों दाख्लै देखायखांखाबाय आङो र' गांसेयाथ' नैबे बेबो बरमा हाथाइनिनोमोन ओमफ्राय आं आरो बिदि सुबायना बेखौ नै बेखौथ' देखायखांखाबाय बे गांसे आंना नै बैसागुना ब्लाउसआ बेनो आरोना सरि नैबे साद्रिया जाहैबाय दाख्लैहाय जोङो रङियाव थांदोंमोन ना बेयाव लाबोदोंमोन ओमफ्राय मा लाबोदों आंथ' बेखौ देखायाखैमोन नालाय ओमफ्राय नैबे साद्रिखौ लाबोदों साद्रिया लादों 300 ना 350 मोनथाय बावलांबाय आं 350 खोमालै नै 350 लादों दे नै गोसोमखौसो लाबोदों आङो गुफुरबा मोजां नुगौमोन ओमफ्राय दा फिसा गोनाङा गुफुरखौनो जोमनो हाया आंना जै मायबा जाना होगोन नांलालाजोबगोन बेखायनो आं गुफुरखौ लाबोआखै आरोना ओमफ्राय गोसोमखौनो लादों देनां जोमबाय थानोसै गुफुरखौ दा फिसा गोनाङा जेबो जाखाया मैला नांजोबखायो आरोना बेखायनो गोसोमखौ लाबोबाय आं नै बे ओमफ्राय बेसर बिबार दख'नाखौ गांसे लाबोबाय आङो बेसर बिबार बिराद गोमो मेगनानो माने नोजोरानो बावनो गोलैखादों आरोना आंना नै ओरैबायदि किउट कालारखा गोमो माबा बेसर बिबारखा आरोना बेखौनो लाबोबाय आङो नै बारा दाम लायाखै आरोना 1000 लादों दा मोनखासै बेखौबो अनलाइनावबो 950नि मोनो ओमफ्राय अनलाइन चार्जजों माजों ग्रोब एखेयानो जाखायो आरोना गुरैथार आरोना दख'नायालाय नै गुरै गरमाव गाननो मोजां जागोन आरोना बेखायनो लाबोथारदों
कालारानो गोमोबाथाय मेगन नांखायो आंना जि साफा नुखादोंना नै बेसर बिबारनो बेनोसै आरोना बैसागुना लोगोफोर नैबे ना बेबो आं बानायनाय आरोना बेखौ फार्स्ट टाइम बानायदों ओरैनो नै ट्राइ खालामदों आरोना बानायफेराखै नालाय ओमफ्राय नै हो बे गस्लाखौ देखायनोसिनगासिनो नै बेसर कालारनि ओमफ्राय आंना हामा आरोना नै बेना बेबायदि आरोना बेबो एखेयानो मोनसे सोलोंनाय नालाय फार्स्ट टाइम बानायदोंमोन आरोना बेयो दा गानबाय आङो मोनायाव लाइट जाबोनायखाय साइनिंनो बिदि माखासै ओंखाम संनोसै जोंहा फाय सयाबिनजों दौस्रेमजों दाख्लैनि दौस्रेमा एसे दंबावोमोन बेजोंनो सयाबिनजों दौस्रेमजों दहाय दालि संखादों नै दौस्रेम सोर सोर जायो खिथालाय दौस्रेम दाख्लैबो जाखादोंमोन आरोना नाजों ओमफ्राय नै आलुजों मानिमुनिजों भाजा दहाय फुङाव एवखादोंमोन आरोना ओमफ्राय जोंहा फिसाजोआ सासेया गिदिरा मानिमुनि जाया नालाय ओंखायनो आलु गोजा खांनानै दोनदों मैयानिसो बेबो गोखा दहाय फुङावमोन आरोना दा बेखौल' संसै इयै जालायबाय फिसाजोआ हनै ओमफ्राय दालि दंखायो दालिबो संखादों दहायनो हारसिं गाननानै लादों आरोना दिनै दुस्थ' खालामनो रायजाबाय आंजों ओमफ्राय न' सिङाव थांनानै बे गस्लाखौ लायनानै हारसिं गानबाय नै मारै मारै गानखोथाय मोनसे आखायानो नै बावसो दङ ओमफ्राय उनखिं नै जायलिलि खालै हारसिंनो गाननानै लाबावबाय जाहैदों नै गारिखौनो माबायदि गोनांखौ नालाय जाहा बालुनो बारा खमायबाय एसे